Hai लोगोफोर आं YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासिबखौबो बरायबाय ओमफ्राय दिनै आं YouTube गोदान खुलिबाय माने आं आगोलनिखौ बावगारना दंमोन नालाय आं ओंखायनो दा गोदान खुलिदो ओमफ्राय दा जोंनियाव सभा दं आरोना सानथामाव आं साननै थांबायानो ओमफ्राय दिनै लास्ट डेट आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनोसै सल' खोनाबाय दंना बेनो जादों आरो जोंनि न' खाथियावनो ओमफ्राय दा जों थांनो नागिरदों बेहाय सबायाव नै बेहायनो जादों आरोना सबाया ओमफ्राय जोंनि न'आ बेहायनो खाथिथार ओमफ्राय दिनै लास्ट डेट नालाय ओमफ्राय मानसिफोर जासोदों आरो बिराद मानसि जादों बेहाय सानथाममोन ओमफ्राय आङो साननैखौ लायासै आरोना दिनै लास्ट डेटखाय दिनै लाबाय बिराद गारि जादों ने लामायावबो माखासे दंबायो आरो दा फैनो दंबायो ओमफ्राय बैनिहाय जोंहा आइमोन दखान होदों रश्मियाबो नै फैदो थांसै फैदो आमा मालायाव हमा मालायावनो लादो जा रश्मिखौ दिनदो दिनै रश्मि इसोरो जों गामिनि दिनैसो फै जों रोजाबनि पापनि सागोरखौ बारनोबोला जों बे मेथाइखौ रोजाबगोन बे संसार लैथोआ थारै पापनिनो बेनिखायनो बेनिफ्राय बारग'नोब्ला जोंनि जिउनि गोजोननाय नांगौब्ला बे गासैखौबो बिथाङा नायगासिनो दं आरो इसोरा बेसेबां गोबाव लाखिगोन बे इसोरनिसो खामानिसै बेनिखायनो जोङो बे सभानि गेजेरजोंहाय बे आइजो आयंखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो जोंनि आइजो आफादनिफ्राय आङो खावलायहरदों नुफेरै जाथाय जोंजों रायज्लायबाय थानाय मानसिया जोंनि न'खरावनो थैलांबाय जों बर'आव नायनानै थादोंमोन जिसु ख्रिस्ट'आ ओंखारदों आरो बे जोबथा खोथाफोरखौ गोनां खोथाफोरखौ बियो बुंदों आरो बिनि बुंनायनि खार'ना जाहाथे जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ फैफिनगोन जाहाथे बयखौबो
बिसोरो नुबाय थानाय समाव बिसोरखौ बानजायनो थाखाय फोरबोनि बिबान फैनाय जोङो आङो दहाय ओंखाम जानाय भिडिअखौ लायासै आरो दासो भिडिअ लाबाय दा जों गोदान खेबजांखौ नायगिरनाय बेरासै दा गिदिर जाबाय दं आरोना